हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सेराव गोदानै फैनो गोनां बर'नि मोनसे सावथुननि सायाव शर्ट आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' लोगोफोर केननि डिबि फिल्म्स बेनारनिफ्राय बलिउड आरो एसामिस सावथुन मुलुगनि एक्टर आरो डाइरेक्टर बिथां केननि बसुमतारीनि स्क्रिप्ट आरो डाइरेक्शन होनायाव बिब' बिनानाव एबा माय थ्री सिस्टार मुंनि मोनसे आबुं बर' सावथुन फैनो थांगासिनो दङ आरो बे सावथुनाव गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो बयजोंबो सिनायजाखानाय फाव खालामगिरिफोर बिथां संगिना ब्रह्म, पान्सि ब्रह्म, हेलिना दैमारि आरो मिथिंगा नार्जारी बिथांमोनखौ। आरो गोजोनथाव खौरां, बे बिब' बिनानाव एबा माय थ्री सिस्टार सावथुनखौ गवायाव जानो गोनां IFFI एबा इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल अफ इन्डियायाव फैगौ 23 नभेम्बर 2024 खालि बिथांमोना श' खालामगोन लोगोफोर, एबा बे गवायाव जानो गोनां इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल अफ इन्डियायाव बिथांमोना दिन्थिगोन। स' लोगोफोर नोंथांमोना बे खौरांखौ मोननानै माबायदि मोनखो स' कमेन्टनि गेजेरजों बयबो खोन्थाहरोब्लानो जाबाय। आरो सोर सोर बे बिब' बिनानाव एबा माय थ्री सिस्टार आबुं बर' सावथुनखौ नायनो थाखाय एक्साइटेड जाखो बिथांमोना कमेन्टनि गेजेरजों बयबो बुंहरोब्लानो जाबाय। स' बिदिब्ला लोगोफोर दासिमनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे गोदान भिडिअसफोरनि आपडेटखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।